थाबाय नोंथांमोनखौ जोंनि गामियारि सिख्ला चेनेलाव बरायनो बावहरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय नालेंखरनि लारु बानायनाय। स' माबायदि बानायो नोंथांमोना नायलांबाय थादो। नालेंखरखौ सुरखिनानै सिनिजों सेफ्लेनानै लानांगौ। सिनिया एसे गलिनाय बायसा आरोना। बेनि उनाव सारायाव एवनानै लाबाय। बेनिफ्राय गेस होनानै एसे मिडियामाव दोनदो। बेनि उनाव बेखौ एरबाय थानांगौ नङाब्ला सिथाबो आरोना। बिदिनो एरबाय थानांगौ। नालेंखरा बेयाव एसे रोसि ओंखारोना बियो रानांगौ मानि आरोना। नै बेबायदि चेक खालामनानै नायनांगौ जाबायना जायाखै। जाबायबाथाय एसे आथा जायो आरोना। लारु बानायनायाव बायादै। नै दायो जायाखै बियो एसे नांबावगौ। नै लारु बानायबाबो जायाखै। स' बेखौ एसे नांबावगौ। एसे जोङो एवनानै लाबावनांसिगोन आरो। स' दायो एवबावनोसै। A few moments later. जाबाय दायो लारु बानायनोसै जोङो। आयौ गुदुंथार। लारुआनो जायाखै दं। गोसा नङा लाखै-लाखैसो। फिसा बानायदों। ओइ नै केमेरा नै गुसु जाबासो गोरा जालाङो। स' दायो सिबिंनि बानायलायनोसै। सिबिं एसे होनानै जा गोथाव जाखायो बेबो। बानायनानै नायबानो जाबाय नोंथांमोनाबो। Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And सिबिंनिया मोदोमसिनोना बांसिन गोथाव जायो। मेगनखौ बुलाव बुलाव नुदों आङो। बाय बाय लोगोफोर।